जे पलिटिकल पार्टी दफानि बागै दाबो खरांथि थांनाय बन सिनिनारबि जे दफानो सिनिया अबहाय जरावो दफानो थांजाखनानि जरावो दफानो रखा खायनानि जरावो दफानो सेट खायनानि जरावो जे थुइ दंनाय पलिटिकल पार्टीनो बन डेली नाय आं सुनील देबबर्मा बर' पिपल हिउमेन राइट अर्गेनाइजेशननि सेक्रेटारि जेनेरेल आंनि गानाव दङ डाक्टर सन्जय देबबर्मा जोंनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ कमिटिनि मेम्बार ताई याग्रा फासिं दङ जोंनि डाक्टर दशरथ देबबर्मा आं नरकनो जथननो खाका हामबाय लामसो दिनै नरकनि नांकुकमा जरानो अ जरावो नाहारनानि नांमानिख्लाय नरक जतनो साइमानो थांनाय मे तालो 19 मे जोंनि सेंट्रल होम मिनिस्ट्री बाय कायसा नोटिफिकेशनो अंखरजाक एबा साख्लायजाक आ नोटिफिकेशनो गलायखै जोंनि त्रिपुरा हानि एबा जोंनि भारत हाकतनि बागै आबो आ नोटिफिकेशन गलायखैनो वान सुकजाकले कप ते आबो गलायखैनो ओ जरावो नांकुक दंमानि बागै होम मिनिस्ट्री आबनो ओ नोटिफिकेशनो माकारिका जों बर' पिपल हिउमेन राइट अर्गेनाइजेशन 7 जुलाई 1994 आसायो जों सिनियर अर्गेनाइजेशन आसायफ्रुनि सिमिनो बर'नि मानथाय स्पेशली इंडिजिनियस पीपल रकनि बागै खरांथि सौफायो ते अबहायखेनो सिनि त्रिपुरा हानि गुसा बरफ दफानि बागै जों सिनि मानथाय सबथाय अबनरुगै जों कक सायफायो दिनै अ जरावो जों मलाखे वान सुकजाकनाय कक के त्रिपुरानि ह्यूमन राइट न कक न साना थांखांके और ह्यूमन राइट वायलेशन बाहायके इनखा आबनो याखां यारों दुमुंनो जों जेरना थांखांके आबनो साथाय दङ तामनि हिके जों आ लाइफमानो दुमुंनो जों मेंशन खायाखांके आबो सिनि दिनैनि जे प्रब्लेम बान्दा बा ओ नोटिफिकेशन आबो मीनिंलेस आं दिनै साना मुसुमानि हिगाय त्रिपुरा हानि जतनिस्लाय बार्निं इशू एबा प्रब्लेमनि याफां हिगांके आबो फादर हानि बर' सिनि हावा हापायमानि सिनि हावा फादरनि बर' हापायमानि सिनि आरि जों सायमानो बांलादेश हाकतर ओ आरि आमसायमानि बागै सालखुदुब मारुमै सिनि भारतबर्ष बरफ लामसाया दिखै गोबां हापायखा ओंखाय आबनि हापायमानि हापायते सिनि त्रिपुराओ एमन एकटा जरा सपायखा जों दाबो बर्तमानो सिनि पपुलेशन 31% जों सौहैया हयरे जों भारत बाय हाबमानि सिगां सिनि पपुलेशन दंमानि 90% एबा जों दिनै माइनरिटी ओंखाय अ माइनरिटी जे मानि अबनो याफां त्रिपुरा हानि इतिहासो जे ह्यूमन राइट वायलेशन मानि अ ह्यूमन राइट वायलेशन माने दियै जों अनेक कन्फारेन्स खायगा गोबां जों नेशनल इंटरनेशनल ताई विभिन्न कन्फारेन्स जोंनि अ त्रिपुरानि जे मेजर प्रब्लेम न इलिगल इमाइग्रेशन दै जों पीसफुली सल्यूशन खायनायनि बागै गोबां जागायाव जों जोंनि भिउस न शेयर खालामो ओंखाय दिनै जों बलायखेनो खाथुमो ताई खाथुमथगो तामनि हिके जोंनि खरां जोंहाय अर्गेनाइजेशन सिविल सोसाइटी
sini organization no karigo kabangma organization tongo oje issue no voice raise khaimani bagai national te international voice raise khaimani bagai tai kabangma important leaders ro obono important rui central government ni thanibo kabangma agreement kha chukti kha abo haikai central government ni nojoro khaimani bagai tini boro o unkono illegal immigration o issue no important rui notification karina ni boro बाध्य हुनखा ओंखाय दिनै जों अ हानि बोसारो अ जे इशु अब जों सालगोदोक माने सिनि साइड माने अ सालगोदोक मारो रमै सालाय माने आबो दिनै उनको प्रेक्टिकल फाइसक बायदिया भारत हादरनि सिनि सेंट्रल मिनिस्टर अबनति उनको मखल कायनानि बागै दर खर नोटिफिकेशन होनानै नांखा जे तालसानि बिसिङाव अबनो एक्सन आदिदा ओंखाय अबनि बागै जों बर' पिपल ह्यूमन राइट अर्गेनाइजेशन नि ओंगै जों सिनि दफा सुबि सिनि दफाया अबो इलीगल इमिग्रेशन आबो साबो आबो राइट जायातै फादारहानि बर' अ हावा हाबायना ओंखाय काइसे केरो राइट दङ अ राइटनो मानिया बै खगै सिको खायके लामसाया दिखै आनसे काना जे दिखे हाबाय माने ओ जे केरंनो मानिया ओ जे हाबायने र आबोनो इलीगल इमिग्रेशन ओंखाय ओ इलीगल इमिग्रेशन नो रुतुकै कारिनानि बागै ताबो भारत हादर गोबां स्टेट स्ट्रंलि एक्शन नाखलाय दंनायखा जों सालकिसा सिगां लुखा गुजरात हाय जागारगो हास्ते रगो महाराष्ट्र रगो दिल्ली आसाम रगो अबनति क्रागे या पिसलाय दंखा मियानि मीडिया जों कायसा न्यूज चैनल नुखा कुच बिहार हाय जागारगो 30-35 बोसोर तंनाय रखनो वेरिफिकेशन खायो बरखनो आइडेंटिफाई खायो ताबो रुतुक रुतुके अबाहायके टास्क फोर्स गठन खायो बरखनो ताबो रुतुके कारिखो ओंखाय अ हाय सिचुएशनाव जेहेतु भारतवर्षो ओ इलीगल इमिग्रेशन बाय जतनिसलाय इम्पैक्ट जतनिसलाय क्षतिग्रस्त होनाय आबो आनि सिनि मकलो हंखाय जों त्रिपुरा नो से पुइला उनको बेरे ममा दंलो आबो आनि कोगिया न्यूज नेशनल न्यूज रिजनल न्यूज गुवाहाटी कोलकाता अबा न्यूज चैनल लोगोसे सातिसा सका बर अबनति इम्पोर्टेंट रिफोकास खाय दं आगरतला बेस्ट न्यूज उनको एजेंसी रक आबो बुसिक जरा फोकास खाय आबान साइया तामुखे आं हामबाय मा जानोबो जे सिनि उनको कॉर्पोरेट न्यूज चैनल रो अबनति बरो पांजलिनो सामं तांनाय दङ जे गुबै ओ जे उनको नो सेंट्रल नि जे नोटिफिकेशन न ति बुसिक जराते तामो अबनति उनको जोतो नामनि उनको नो इनफॉरमेशन डाटा आबो उनको रिली न्यूज रिलीज खाय दंमानि बागै जोतो एजेंसी रो लेखनो खाका हामबाय हामबाय मोनजा ओंखाय फायदि जों दिनै अबो कुनु दफा आ जे इलीगल इमिग्रेशन आबो तिब्रा साबं मानो देबरमा फानो मानो आबो खरकसा चाकमा फानो मानो आबो थुरुक दफानि मानो वानजिं मानो आबो कुनु अबहाय दफा अबहाय जातनि आबहाय इलीगल इमिग्रेशन आबो सिनि देबरमा फानंथुं त्रिपुरा फानंथुं वानजि फानंथुं क्रिस्तान फानंथुं मुस्लिम फानंथुं आबोनो रुतुकै कारिनानि आबोसे जतनिसले पककर हुनकाय सेंट्रल गवर्नमेंट जेहेतु आबो एम्पावर रखा आबो नोटिफिकेशन रखा आबो तो लीगल ओ जे लीगल उनको जे प्रोसेस दै जे सेंट्रल गवर्नमेंट जेहेतु ओ जराव एक्शन लानायनि बागै डायरेक्शन रखा ओ जराव जों ताम खलायथाय जों ओ हानि बोसोराव ताम खलायथाय ओ हानि मालिक जोंने रखसाम ताम खलायथाय इंडिजिनियस पीपल माने न ओ हानि गुबाग्रा रक ताम खलायथाय जों आबोनि बागै जों बोसखाङाव फायदि जों ताबु ताइ बिसिदिन ग्रिख्या जे 30 दिन 30 days जरा खाइर माने टाइम बाइंडिंग खाइर माने आ जरा ताइ बिसि ग्रिख्या किन्तु जों नायनाय खांखे नुगो आं बेले बेलेके हामबाय मा जानोगो ऑनरेबल एमएलए
Boronggrang Ronjit de Borma, Bobini Bukabai, Panjali Bose, Jaga Jaga movement Kaitomani, Boro people human rights organization, Bokote, Angono Belai and Kaka Ambai, Lamsogo, Bose, Sakari Shamtang Tomani, Abo Kubino, Abo Bono appreciate Kaitakani. Aban bagai ang kobok nai, bo haike kubun MLA ro, abo ekta party ni MLA ya, joto MLA, abo Tripura se MLA simibuya, joto MLA, Tripura wo joto side jone MLA tongo, boro joto na abo o je notification no borom lo thai tongo, karon hunkai sini Bharat Borsho ni save the security bagai, desh ni nirapotta ni bagai, sing o Kono, all matter no, sing halka kenu pisaya. Cobawo, ang paitha koinu. Je political party, do phani bagai tabu khorang disi thongnai, bono senior bi. Je do phano senior, obo hai jorawo, do phano thangjak kani jorawo, do phano rok khainani jorawo, do phano sek khainani jorawo. Je thui tongnai political party no, bono deli. Bono te kami amsayo jagarna nai. जे leaders ताबुक खरंग दिसया जे कुनो आंसायो जे leader kaham bo tui phanggai o illegal immigration bagi sobawo ongya abo hai bor konsum buskango bono politically rights aba bono leadership tuknani sini kuno sinidi good leader no sinidi tai good leader na ang ongko kobok nai noro sakthari obo hai o rangsak ni choro noro दुष्कर्म थाई दोफानो नथांदी दोफानो अधिकार दोफानो मानथाय ओ दोफानो फियोलाइन बागै दुष्कर्म जतिनो ना इम्प्लिमेंटेशन तो ताबुक यांगी तो त्रिपुरावो बीपीएच आरो ले कक्सा बिताम सालायके बाहायके इम्प्लिमेंटेशन खायरे नाय लुकरंनो माने नर कुनु कक दासाबखा अबहाय खायन नांनाय अबहाय खायदि अबहायराव ओबो एक्चुअली o issue to or notification to abo state government no ke abono implement khainani abo government ni samse abo public ni samse tangke public oro Tripura house hani bisaro o jago jodislai effect nai gai oroni borok dofa eba जों organization ni abono koinai je abo state government dakti khai implement khaitum state government ni cabinet abo decision natum dakti khai arbo sini dofani leaders roko minister roko tongo MLA roko tongo boro koksa bai abno decision natum